পকর পুরা খতম হয়ে যাবে তার পিছপানি কাপড় গিলা পুরা ফাটি যাব ओरैबायदि इन्टारेस्ट मोनगोन सिगाङावहाय बेयावहाय दुगैनानै ना खर' दोला जादों सोरबा हाथाय बायना थांदों बेयावहाय आरोना खर' गावो बैनिफ्राय फैयो आरोना ओरैबायदि फाग्ला फाग्ला हेलौ लोगोफोर खुलुमबाय दिनै बे गोदान भिडिअ फिन खेबसे आरो बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर दायो आं बहा थांगासिनो दङ नोंसोरनो मा खोन्थाहैनो नागिरदों आङो नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय दै लोगोफोर दै नैबे जाबाय जोंनि गामि ओमफ्राय आं दायो थांगासिनो दङ दैजिरि होननाय जाय दैजिरिखौ खोनानानै मिथियोब्ला खायसे फैफेरनाय मानसिफ्रा बुजिखाबायानो जानो हागौ बेयावहाय गोबां बेरायनो फैयो ओमफ्रायो दुगैनो फैयो आरोना लोगोफोर दाबो बहुत मानसि फैदों मैयाथ' आरो एकदम सानदेयाव बहुत मानसि जायो आरोना सानदेयावहाय बहुत मानसि फैयो बेयावहाय दुगैनो ओमफ्राय दाबो मानसि फैदों आरो दुगैनोहाय ओमफ्राय दा आं बेखौनो देखायनो नागिरदों आरोना लोगोफोर थौदो भिडिअ होनब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नैबे जाबाय जोंनि गामि ओरै केनेल बियो नै ओरैजाय फैयोब्ला सपनगाव मोनो ओमफ्राय ओरैजाय मेन रडजों फैयोब्ला इथिंजाय जामुगुरि मिलनसक आरोना बे जोंनि न' ओइयो ओमफ्राय दा आं नै इथिं थांगासिनो दङ दिनैबो मानसि फैदों होननानै खोनादों आरोना लोगोफोर दायो दुगैनायखौ खोनाबाय थाखादों बहुत मानसि फैदों जानो हागौ खोमा मानो होनबा मैया बांसिन फैदोंमोन आरो देवबाराव बांसिन दुगैनो फैयो गरम बोथोरखाय आरोना लोगोफोर नैबेजोंनो हाबो आरोना दुगैनो फैदों नै मानसिफोर बिरादनो नोगोद दुगैनो फैखायो ओरैबायदि दुगैनो फैखायो नुवाखै लोगोफोर हाग्रा बारिसो अब्लाबो ओरैबायदि सना नै ओरैजाय नाहरोबा नै बिथिं केनेल माबा बनायनायाव द्राम गिदिर गिदिर दङ ओमफ्राय ओरैजाय आरोना लामाया ओरैबायदि हाग्रा बारि खिन्थु सिगाङावहाय बेयाव सेस लांदांमोन आरोना हाग्रा एवस्रांजोबनायमोन बेयावहाय न' बायदिसिना दंजोबोमोन फिसा फिसा लुनाय दखान बायदिसिना ओमफ्राय दा बेखौहाय गैला सिफायजोब्बाय आरोना ओमफ्राय दा नै हाग्रा बारिबाबो फैदों मानसिफ्रा बहुत पिकनिक जाफैयो नै जानायफ्रा लेथ्राफ्रा नायलाय ओरैबायदि जानानै ओंखाम बायदिसिना जानानै माबा गालाङो आरो मैला खालामनासो गालांखायो जा फाग्लाखा हाग्रा बारि अब्लाबो हाग्रा बारिब्राबो ओरैबायदि सना आरोना नै ओरैबायदि मानसि फैखायो नै दुगैफैखायो बाइक दिनै खमबावसो लोगोफोर सानदेयाव बहुत फैयो सानदेयाव एकदम गारि गिदिर गिदिर लानानै फैयो आरोना दायो नै बाइकजों फैदों बिसोरो बाइक नुवाखै नै दुगैग्राफ्रा ओइनिफ्राय बारजोमोन बिसोरो बाइक लानानै फैदों नुवाखै हाग्रा बारिब्राबो ओरैबायदिखा गुबुनफ्रासो फैजोबदों माथो नैलाय पानी डाঙर আছে দেখুন পানী ডাঙৰ আছে দেখুন বাহ এইফালে জাপ মাৰিবে এইফালে জাপ মাৰে ओरैबायदि फाग्ला दुगै फैखायो गरम ना दायो गरमखाय बिराद दुगै फैदों बेयावहायनो देन्जार दुगैनो फैखायो सिगाङाव नैयाव सेस दखान होजोबोमोन नै बेफोराव ओमफ्राय दा होला आरोना गरमाव बांसिन फैयो लोगोफोर गरमावहाय गादुबा एसे वाह पुरा भिडिअ बनायासिनोमोन सिगाङावहाय बेयावहाय दुगैनानै ना खर' दोला जादों सोरबा हाथाय बायना थांदों बेयावहाय आरोना खर' गावो बैनिफ्राय फैयो आरोना ओरैबायदि फाग्ला साबे गलान पूरा फट' तुले ओरैबायदिखा दुगैनो फैग्राफ्रा नुवाखै ओइनिफ्राय फैयो दैया बारजुमनाया
दैजिरि सेन्टार होनना बुङो दै बेखौ दैजिरि सपनगावनि ओरै हाबबाथाय जामुगुरि मोनो आरोना जामुगुरिनि ओरै फैनानै बेयावहाय बयबो दुगैफैयो आरो जायफ्रा नुवाखै जायफ्रा फैयाखै दुगैफैनो हागोन ओरै लकेसना नै लामाया इन्जय ओरैजायबो लामा दङ बेथिंजायबो लामा दं बेथिंजायबो फैनो हायो खिन्थु बेथिंजाय बांसिन मानसिफ्रा मिन्थिया नालाय बेथिं बारा फैनो हाया फैनाय जाया आरोना लामायालाय बहुद मोजां बेथिं हाग्रा बारिसोलै सिगाङावहाय बहुद मोजांमोन हाग्राफ्रा थांजोबो गैलामोन आरो नैनिफ्राय भिउखौ एनिफ्राय नाहरबा माबायदि नुगोन नै जाना लोंनानै नुवाखै माबायदि जागोन केमेरा लाना फैखायो नुवाखै ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो दुगैनो पकर पूरा खत्म हो जाबो तार पिछपानी कापड़ गिला पूरा फाटी जाबो ओरैबायदि इन्टारेस्ट मोनखायो ले ओरैबायदि दुगैनो फैखायो जाब मारिबे ओइ बेग जाम मारिबे नालाय ভাল করে মার নহলে খতম হয়ে যাব ওই একদম এইফালে কোণাত বেছি জাপ মাৰিব নালাগে কিবা আছে পোকা আছে ওই তো সাইডত মাৰিবে ওই এইটো ইমান কোণাত মাৰিব নালাগে পাকা আছে দেই ওই অলপ সাইডত মাৰিবে মাৰক বেগ যাম চল বেগ যাম মাৰক wah बाथ्रा আছে दै बे जाबाय दैजिरियावहाय दुगैनो फैजोबदों गासिबो चल इन्जय ओरैबायदि मानसि जाखायोना लोगोफोर दुगैनो बेयावहाय मैयाथ' बांसिनसोमोन गरमखाय बांसिन फैदों आरोना देवबाराव बांसिन फैयो देवबारावहाय गारि गिदिर लानानैबो फैयो देवबारावहाय नुवाखै